दोङो निजा नै उनजा र' थांगासिनो नै सिगाङाव है नेटानो गैया आंनिया देरानो नोंला गय हरलाय दखानि नेथिबाय अबे जा न' र' बा माथो पाबजिसो खोमालै आसोलफोर र'ब्रा औलै आदा फैब्रा थांबाय दं नेथिबाय हाल निलाय लेफ्टिं र'ब्रा थांबाय दं बेफोरबायदिनो मबाइलनि बेकार थाव थांसै नामा बानसैलाय गैयालै आदा सानैबो आन्दार फाग्ला जाना ओरैनो बेकारसो दंसै ओइ न'आवनो फैब्रा मा जाखो बखासो नोंलाय हानाय नंलालै आदा हानाय नंला माने बेफोरबायदिनो मबाइलावनो हर सान हालाला बेखौबो होनबाय थाबालाय बदियानो बेनोथ' जाबायलै आदा जोंनि गोरोन्थिया बेखिनि समखौ नोंसोरो फरायनायाव बाहायनायमोनब्ला गासिबो लाखिनो हायामोन गारनो बाला माथो खालामबावनो आदा आंथ' सानसे थुनो मोनाबानो आइखांबाय फाग्ला बायदिसो मोनग्रा जाबाय जै बाद होदो बेफोरखो नोंथ' जुदि आंनि बाथ्रा खोनासङो आंनिसो मोनसे राहा होनो हायो बेनो जाबाय लन माबायदि लन बेकार लन बेंकनि फैसाजों नोंसोरो दाउ अमा फिसिनानै लाख फैसा खामायनो हागोन बै बिपुल नीलेश्वर मिन्थिया बिसोरलाय माथो धोनि जाखो बेजोंसो आंसो बिसोरनो लन खाथिना होनानै मालाय साक्सेस जाजोबलांबाय नोंसोर बे मबाइलावनो ओरैनो थाबाय थानोसय होद आदा खालामनालै आदा आंनोबोलै आदा ओरैनो खालामना होनब्लानो जायालै भाइफोर बाथ्रायावनो दं सिखौ सुजोंसो एरख'नो हायो थिग बेफोरबायदिनो बै अफिसारफोरनिफ्राय रांजोंसो रां एरख'नो हायो मिन्थिबाय फैसायानोथ' बेसेबांसो नांगोनबा आदा नांनायाथ' गोबां नांगौलै नोंसोर जुदि खालामथारनोब्ला बे साननैसोआवनो 10,000 बुथुमना होग्रो बाखि उननिसै जागोन दे नांनायखौ उनाव लाबाय थासिगोन नोंसोर रांखौ गाबोन सफैनो सार आं गुबुननि खामानि मावगासिनो दं बेयावनो सफैना होनोसै बे माथो समाबो गैथारलालै होद भाइफोर नोंसोर थाथ'लै आं एसे लोरथुरि आदाया नाम्बारखौ होलांनो हागोन अ दे लिर दे 832925936 जाबाय दे आदा फैसाया थाबैनो जगार खालामो दे जागोन दे आदा अ फैसाया बावदोंसो नांलायलालै आदा जों होसिगोन दे होमबा नोंसोर होलायगोन न' दे थाथ' होमबा औ दे दे था होमबा दे जागोन दे आदा हेलौ गाथोन मा खालामदों दा नोंहा जेबो खामानि गैया नामा जेबो खामानि गैयाबा बेरायजागोन नामा अ दे थांगासिनो येस दिनै आं गोसोनि खोथाखौ जेरैखि जेबो फोरमायथारो माथो दाउ सौलाय बिबा मा खालामदों आंनि गोसोनि रावखौ फोरमाय हाय हाय एथ' गोबाव नेना मेंगुलायलांबाय आं मेंगोन मायाबा दसेखौनो थाल्ला बुंखाना लानोसैलां जि जाय जागोन सोमखोर मा जाखो जेबो नङा बुंदो मा खोथामोन नों गाज्रि मोनदों खोमा मोना दे बुं ओइ आसि सुनायालाय अ शिट आं ओंखामखौनो बावगारबाय थ'बाय सुलाया र' थाथ' नों बेयावनो आं लाना फैनि हाय हाय बहा थांनो सोरखौ नेदों बेरायनो फैदों नोंहालाय बहा थांनो थाङा आंबो बेरायनोसो फैखादों रावबो गैयै
निजोम समावनो आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायखानोसै नामा? बिबा मा बुंगोन? Mami mau kemana? Roh salah. Jiraknya? Jun, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि। Bung. आं नोंखौ गोसो गोरबोजों बिलाय अबेनिफ्राय सफैलायखो? Salah suy manusia जों dengan mungun. Baraba nak sana sekarang yang dan ya si chips lab na pagulay. बेखौ नायबाथ' सोरगोनि मोदाय जिबायदि नुयो। बेखौ नायब्ला हले थाइजौ मोखां बायदि सोमलाब्ला समायथारनाय नङालै बे। जेरैखि जायाबाबो आंनि Organ? Enggak bukan. हा? जेबो नंला दे उनाव बुंसिगोन। Sudah, beran tangsai. Salah omongin kan bisa ku. Dan juga sinjana. Dikit sekali. Balong roy. Bahasa kan roy. Angah dos takaman los roy. Hey, ma, Viper. Oh, nih ada isi beda ini. Ada. Angbo nih, loni nih isi kamar tangni. Oh, nunggu nama ada. Ompray, nisiналай berarti jaga. Sokor kamu senada. Acha. Tapi ini kalam deh. Ini ada. Bicara oleh situ jaga. Oh, biar jeng nih best friend ada. Acha. Hey, sexy lady. Ooh, baby, I'm your man. Deh, apa, Viper? Apa lagi? Nambah? Oh, deh, jangan dia ada. Isi tapi ini kalam deh. Jangan dia ada. Oh, deh. Sekarang nih. Habis deh. Oh, itu boleh. Bisa kan? Oh, biयो बै खाथिनि माथो। आदा गरम, मालाय जोबोर गोनां, बारि बागान ग्राम ग्राम। जेबो आंखाल गैया थाखा फैसा। लन साख्रिबो होनासै बियो। Nunggu nama. औ। Ang nunggu nambah semuanya agan nama. Oh, mana ya? हाले माथो जालायखो? Mau jir overtake deh. देला। Salah. Malah neger. Iya segala be. Kasih pada anu bud lawar bilang. Riduan. Sih. Las neger mak. Sekali. Riduan. Sekali. 2036. Kurang itu aja fazleng. सोमखोर नों आंजों मा पात्ता मोननो? Organ untuk baik kanan duduk nih pak. Untuk sumker nang kalian. थौ आवगायनायखौ थौ। Kamu pakai lon namanya kan? Lon, malon, obeau moनगोन? Ada orang mak, anggar orangnya, foreigner pakai, bekar lon namanya kan? Dazeng, sihir jarang ngebane, selak, jangan bekar lon ini. No, saनसेबो जेबोखौनो मावफेरा। बे मबाइल थुनाय आरो जानाय उन्दुनायानोसै। नोंलाय बबेयावलाय मा बिजनेस मावलाबायनो? आरो माखौलाय फानना हरनोसै? नोम्फायानो बेंगालराव थायोना कर'ना बेरामनि लकडाउनाव जेबो खामानिखौनो मावनो हायाखै आरो न'आवसो उल्था फैसा बिहरबावदों। बे अमा देरफुनायखौनो फाननोसै नामा? बे अमा फिसायावलाय मा मोननोसै? अमा फाननायनि फैसा थोजोबाब्ला आंनो मबाइलखौनो फाननोसै। आं ओरैनो थानो नाजानोसै। आंबो ओरैनो थानो सानाखै, गरसेफोरनि खामानिनि राहा लामा लानो सानथारबाय आं। दे जागोन दे। गाबोन नोमायखौ लिंहरना बे बादला सगावनो फानहैदो। नोंनि फैसा बिनाया हले बेनो जोबथासै दे। आं आंनि खामानिजोंनो बाइक मबाइल कार लाना दिन्थिगोन। नोंसोर नायबाल'थाय। हेल'
मा नोंसोर एक्चुअलि फैसाखौ हरमारगोन हरमारला नै आदा नै थांगासिनो आं आदा नै फैसानि थाखायनो बादलासोआव थांदोंमोन आदा आच्छा दैमायाव फैदो सिंग्रा दैमानि माबाया गाथोना नै थांगासिनो आदा आच्छा ओमफ्राय सासेयालाय सासेया मा नाममोन अरगेङा दे बिहाबोथ' दिनैनो नांगोन ना नङाबा जानाय नङा बेथोलै आं खिन्थु बेलेगनो होगोन बिदिब्ला दे होमबा थाबनो फै मा बार दे थांगासिनो आदा हेलौ हेलौ अरगें खबरा माबायदि नोंनिया मोजां नोंनियालाय मोजांथ' दे आदानि फैसाखौ नायजोबसिगौमोन माला नांगोनो होद दिनै हरथारनांदों नै आं बायनि अमा देरनायखौनो फानबाय बेनोथ' जाबायलै आं दहायबो नागिरदोंमोन नै दाबो नागिरनोसो थांनायदो फैसायानो जगर जास्लाबासै दिनैनो थारनांगोन आदानो नङाबा जों लनखौ मोननाय नङा गुबुननोसो होनोसोनो जों जेरैखि जाबाबो लाबथारनांगोन फैसाखौ दानो नै सिंग्रा दैमानि गाथोनाव फैथार बेफोरबायदि बार चान्स मोनाथ' फै दानो फै नै दैमाफोराव दे फै दे दोनबाय दे होनबा दे मा खबर मोजांथ' दे मानोथो एसे गोबाव जाया न'आव एसे खामानि दंमोन आच्छा ओमफ्राय जाबायबालाय फैसाया जाजोबबायसैला आदा एक्चुअलि खामानिया नोंसोरनि ना आंनि खामानियाथ' जोंनि दा प्लिज माबा मोनसे खालामना होथारदो आदा माबा मोनसे खालामनो आं अफिसाव हैनांगौ अफिसाव हैयाब्लालाय माबोरै जानो नोंसोर बुजिदोंना बुजियाखै एक्चुअलि आं खिन्थु बेलेगनो हरनो जागोन प्लिज आदा माबा मोनसे खालामना होथारदो जोंनिखौ जों आदाखिनिखौ गाबोन फैसिगोन दा आदा आरो सासेया बियो न'आव दं खोमा बेसेथो जागोन नोंनियालाय 5,000ल'सो जाबायलै आदा बेसे जाखो बा रोजा ओमफ्राय बाखियालाय बाखिखौ उनाव फैसिगोन आदा साननैसोनोथ' माने थाब खालाम गाबोननो आद्राखिनिखौ जों गाबोन फैसिगोन दादा आरो सासेया इयो न'आव दं खोमा बिनिया फैसायानो जाजोबगोन आदा माबोरै होफैदो जागोन दादा बिदिब्ला आदा दे थां होमबा हेलौ सोर आदा नों सिनायनाय नङा दे मा सोरमोनबा आदा आं गाथोन माने अरगेंमोन आदा नों माथो लनारो साख्रि होयोनो औ हा माथो खामानिमोन सोरनोथो नांगौनो आदा माने आंनो नांगौमोन अबेनि आं गोजोनपुरिनि आदा बै सानसेखालि दंफां सायायाव
अर्गेंमोनजों बेरायनाय नुनाया? जारौ आच्छा दालाय माथो फरायगासिनो नोंलाय? आं HS पास यार आदा। HSLC आवलाय माथो नाम्बार लाना पास खालामा? HSLC आव आंथ' फार्स्ट डिभिजनखौनो मोनदोंमोन। पारसेन्टआबो 90 थांदोंमोन। 80? माथो मोजाङानोलाय। बिदिब्लालाय मानो साख्रिनि एसेबां हांखुर जाखो? HS खौ मोजाङै नाम्बार लानानै पास खालामबावबानो जायोना। मोजाङै फरायना लायोब्ला उनाव मोजां साख्रिनि लामा थाहैगोन। आदा माने जोंहा न'खरावबो एसे उसुबिदा जायो। फरायनाय खरसा होनो हाया। आफायाबो जेबो मावा। न'खरावलाय सोर सोरथो दोङोनो? आइ आफा, आं आरो फंबाय सासे। फंबायालाय माथो मावोनो? दासो क्लास 8आव। दे मोजाङैल' फरायनो होदो। बे नाम्बारा नोंनिनो दा? नों जिंगा दासि जारौ। आं नोंनि थाखाय मोजां साख्रि बासिना दोनगोन। थेंक इउ आदा। वेलकाम। ओमफ्राय उनफोराव सावरायलाबायनोसै नामा? दे सम फन खालामगोन आदा। दे जागोन दे। आदाया गाबोन फ्रि दंब्ला दैसा सेराव लोगो हमनो हागोन ना? मानोमोनबा? आं मोनसे गोनां खोथा रायज्लायनो दंमोन। दे जागोन दे। दे होमबा ना, बाय। आदा न'आव रावबो गैया नामाब्रा? फंबायसोलै माथो। फै जिरायफै। जिराय फंबाय। माथो खौरांमोन फंबाय? खौराङानोथ' जाबायलै दा। आं नोंनाव मोनसे खामानि लानासो फैदोंमोन। खामानि? मा खामानि? खामानियानोथ' जाबायलै आदा। आं नोंनाव रांसे एसे लांथ'नो होनना फैदोंमोन। रांखौनोथ' मानोमोनबा? आदा आं लन लानो नागिरदोंमोन। बेयावनो एसे नांगौ जादोंमोन। हायोब्ला एसे सहाय हरदो आदा। बेसे नांगौमोन फंबाय? नांनायाथ' 10,000 मानि नांगौ आदा। 10,000? लन लानो थाखाय 10,000 रां नांगौ? माथो खालामबावनो आदा। दानि जुगावलाय खारथिंना होग्राफोरनो एसे एनै जाहोब्ला माथो खामानिखौनो मावना होनो नागिरला। लन लानो थाखाय रां जाहोनो? लन माने मा जायो नोंसोर मिथिगौ? लन माने दाहार जायो, दाहार। लन लाग्राया सोरथोनो? बै बालाबारिनि आदा गरमामोनलै। बिसो साबे दे खिन्थु बिनिया हले सोरनाबा जायाखै। बै रामोनदा अनेस जामख'ख्रमोननिया बोसोरनै बोसोरथाम जालांबाय, दिनैसिम जायाखै। दाथ' लकडाउनबो, जेबो अफिसानो खुलिया। नोंनि बेकार लना बेकारैनो थाङाथ'। अब्लानिया बिदि जायोब्लाथ'। आं बै गायग्रा हाखौनो नोंनो नोथ'सिगोन दे आदा। नंगौ नामा? बिदिब्ला फंबाय दा बेलासि फैदो नोङो। आं फैसाखौ जगर बानायना दोननोसै। दे जागोन दे आदा। आं थांथ'नोसै नामा? दे थाथ'दो आदा। दे। गाथोन माथो खोथामोन? जेबो नङा। नों गाज्रि मोनबालाय? मानो गाज्रि मोनलाबायनो? नङा दे, बुं। आं नोंखौ सिरि सिरि मोजां मोनगौमोन आदा। मा?
टाइमाबो जाबाय थौ Ada. Ada? Ada, doं नागिरब्रा मोनसेलाय. Ada? सोरमोनबा? जोंलाय आदा. माथो फंबायमोनसो? फै Ada. जिराय फै. जिराय. जागोन दे आदा. हा माथो खौरांमोन? आदा आं फैसाखौ लाबोबायमोन. आच्छा, गुड. बरिया. नोंनियालाय? आंबो लाबोबायमोन आदा. बरिया दे. बरिया. दाथ' फैसाखौ होबाय माने खामानिखौ जाबायखौनो सानना लादो. माने फैसानि थाखाय ल'खासोमोन नालाय खामानि नांथारना थानाया. दाथ' नोंसोर बोरैबा पार्टि सार्टि जाहैजासिगोनलै भाइफोर. माबाफोर नांगौमोन नामा दा? नांनाया दं बावनासो दंमोन एक्सुलि. नांनाया नोंसोर भटार कार्ड, पान कार्ड, ओमफ्राय फट' गांथाम नांगौ. नोंसोर दा लोगो लाबो. माबाखै आदा? दे जागोन दे आं दा न'आव थांना हरगासिनो. बरिया जागोन दे जागोन. पइसा हरसिगोन दे आदा नोंनो. बरिया. गुड. होनबा दाथ' आं एसे बेलेगाव थांदोंलै भाइफोर. नंगौ नामा आदा? थाब खालामलायनोसै नामा? फैसाखौ लादोनो आदा आंनिखौ 5,000खौ. मबाइल फाननासो लाबोदों आं आदा. दंखायोथ'? दंखायो आदा थिगैनो. ओमफ्राय नोंनियालाय? नै आदा. ओमफ्राय दाथ' खामानि जाखासिगोन नङा होमबा? खामानिखौ एसे थाब मावना होदो आदा. जागोन दे. खामानिया जामारथारगोन आदा. टेनसन लाना नोंसोरो जाखाथारगोन ना आं बुंदो ना. होमबा जों थांथोंसै ना आदा? दे बिदिब्ला आदा. दे. मारिनोसैलै हेलौ हेलौ नोंसिना माथो लना जालानोलै मा लना जालानो फैसाखौलाय बोरै मारिनो नागिरदोंब्रा नोंलाय आदा आं नोंनो बै गायग्राखौनो लिरनानै फैसिगोन दे आदा नंगौ नामा मा फाल्तु मानसिलै बियो बै पालसार सलायबाय थानाय आबो माथो बिनि नङानोलै आरो दाना स्प्लेन्डार सलायबाय थानाय माथो राजिमिसोनो बिदिब्ला बोरै जागोनलै दे होनबालाय आदा हेलौ सोमखोर नों बहा दं न'आवनो दंथ'योमोन नै दलंगुरियाव थाबैनो फै आं नोंखौ नेनानै दं जोंना लना जालानो मा लना जालानो दे आं नोंखौ नेनानै दं थाबैनो फै नोङो बेखौ दिनै लोगो हमनानै दांथारनांगौ सालाखौ थांगासिनो दे नों थाबैनो फैदो आं नेबाय दं नै मा एसे गोबावब्रा सैमा फिसाखौ होथारनांगौ आंबा अमा आरो मबाइल फाननासो होथारगोन फैसाखौ आंबो दाहार लानानैसो होदोंमोन साला बेनो बे सैमा फिसाखौ जेराव मोनो बेयावनो हख्लायनांगौ थौब्रा साइकेला थाबैनो सालाय गाखो होथारनांगौ सालाखौ दिनै ओइनो साला बेटे र' आदा र'लै आदा र' सैमा फिसाखौ बिसोर आंखौ मानो एसे आं मा गोरोन्थि मावखो बिदिब्लाथ' आं बे जायगायाव थानो हाथ'नाय नंला जेरैखि जायाबाबो आं गाथोनखौ लानानै बे जायगानिफ्राय खारखोमालांनांसिगोन हेल' गाथोन
औ आं नोंखौ दोनखारलांनो सानबायमोन गोथोन आं गासैखौबो उनाव खोन्थाजोबगोन नोंनो गोथोन आरो रावनोबो दा मिन्थियो नों गामि बेरायनाय फैनो ओरैनो ओंखारना थाफैदो औ दे औ दे बिदिब्ला सैमाया न'आवबो गैया न'आव थानाय बायखौ मबाइलाबो सुइस अफ आं मैया बेखौ हमना मोननायब्ला लामायावनो बुथारा बुथारनांगौमोनलै न'सो खावना जोंनि गासै सानैयासो फेलें जाजोब्बाय छी मा खालामनायामोन दा हराव थांनांगोन न'आव मा खालामबावनो साला गासै साननाय फेलें जाजोब्बाय आं गामियाव गासै खोथाखौनो बुंफोरजोबना लाबाय उमुक उमुक लन लाना उमुक उमुक मावगोन होनना गासै खोथाखौनो खिथाजोबना आंलाय आदा रायजोनसो हा बन्दक दोनलायनानै रां दाहार लाना हरदोंमोन आं बेनो